थांनाय 11 खालार सानखालि रायमना माहारियारि पार्कआव हाग्रा बिफाननि मावथि आरो मैहुर खालामग्रा सुबुंफोरनि गेजेराव जानाय जाथायनि सायाव हाग्रा बिफाननि गोख्रों खेंफोरथि। थांनाय 11 खालार सानखालि रायमना माहारियारि पार्कआव हाग्रा बिफाननि मावथि आरो मैहुर खालामग्रा सुबुंफोरनि गेजेराव जानाय जाथायनि सायाव हाग्रा बिफाननि गोख्रों खेंफोरथि। रायमना माहारियारि पार्क जानायनि उनाव माहारियारि पार्कआव सिङाव मा हाबा मावो बेनि सोमोन्दै रायजो राजाफोरा दासिमबो मोजाङै मिथिया। जाहोनाव बेबायदि जाथाया सोमजिनो गोनां जादों। बे जाथायखौनो लानानै थांनाय रबिबार सानखालि गामिनि रायजो राजाफोरा नंखाय फान्दायनानै साजा होदों होनना हाग्रा बिफाननि सायाव खुद्रि सारदों। नाथाय बिथांमोनहा दाय गैयामोनब्ला मानोथो हाग्रा बिफाननि मावथिफोरखौ फुख्रिजों मानो गाग्लोबामोन होनना गोख्रों सोंथि खालामबावदों। बिसोरनि बेबायदि गाग्लोबनायनि थाखायनो बेबायदि जाथाया सोमजिनो मोन्दों। थांनाय 11 तारिख मार्च 2022 खालि जोंनि रायमना नेशनेल पार्कनि आन्दाराव थानाय वेस्टार्न रेन्जनि स्टाफआ दैलि पेट्रलिं डिउटियावहाय ओंखारलांदोंमोन। थिग 1टासोआवहाय बिसोर ओंखारलांदोंमोन। ओंखारनानै रायमना नेशनेल पार्क सिङावहाय डिउटि खालामगासिनोमोन आरो बिसोरो। थिग बे टाइमावनो 4:15 टाइमावहाय माने रायमना नेशनेल पार्क सिङावनो माने कयेकजन दुष्कृतिकारि मानसिफोरजोंहाय मोगा-मोगि जायो आरोखि। जानायावहाय बे जोंनि स्टाफआ बिसोर बे मानसिखौहाय माने बिसोरो 6-7 जनसो दंमोन जाहैबाय। ओमफ्राय जोंनि स्टाफआ बिसोरखौ हमनो थांनायावहाय माने मोगा-मोगि जानायावहाय माने जोंनि सासे स्टाफखौहाय माने खुख्रिजोंहाय खर'आवहाय दाननाय जायो। ओमफ्राय आरो सासेना आखाइयावहाय आघात जायो आरो। बिथांमोना दानाखै होननानै बुङाथ' बे खुख्रियाथ' हारसिङै खर'आवहाय बौहैनाय नङा। दानाबाथ' बे हारसिङै बौहैया। आरो जोंनि स्टाफआथ' माने बेखौहाय गावजों गावथ' दाननानै लानाय नङा स्टाफआ। मालाय बे दस्रा मानसिया गुबुना दानाबाथ' बेखौहायथ' गावथ' दाननानै लानाय नङा बे मानसिया। आरो बे खुख्रिखौहाय बे मानसिनिफ्रायनो उद्धार खालामनो हाखादों। आচ্ছা रायजो राजाफ्रा खन्थाइ माने बिदि फलान खालामनाय बा दंफां दाननायजों जेबो सोमोन्दो गैया माने बेबायदि हाबाखौ मावलाङो बेनि सायाव खालामनोसै। नाय बेयो सारेन्डार जाबायमोन सिखारि जानानैहाय। खिन्थु रायमना नेशनेल पार्क सिङाव हाबनाया एकदमबारे रेस्ट्रिक्टेडखा। बेहाय माने सोरबा बन लायनाय माबा लायनाय ओरैनो एन्ट्रियानो रेस्ट्रिक्टेडखा। बिसोरो आरो बेहाय सिखा रुवा लानानै थांनायाथ' बे आरो मोनसे कालप्रिटखा रायमना नेशनेल पार्कनि माने वाइल्ड लाइफ एक्टनि मथेबा आरोखि आयेन बायदियै। दा बेहाय बियो सिखार खालामनो थांदों थाङाखै बेखौहाय बिसोरो सिखार खालामनो थाङाखै होनब्लाबोथ' बे जानाय नंला। मानो होनबा बिनि आखाइयाव खुख्रि दङ। बिसोरो आरो बै 6-7 जन दलजोंसो ज' थांखानाय बिसोरो। आरो बे खाथि खाला जायगायावहाय माने दंफां इलिगेलाथ' जाबाय थाखायो। दा बिसोर बिदिथ' गावसोरखौहाय माने बासायनो थाखाय बिदि थाङाखै दंफां दाननो थाङाखै बा सिखार खालामनो थाङाखैबो होननो हागौ। बेथ' माने गाव जे माने जोंनि स्टाफखौ जोंनि स्टाफआ हमनो थांनाय अन डिउटि गभर्नमेन्ट डिउटि मावबाय थानाय स्टाफखौ अन इउनिफर्म फुल इउनिफर्माव दङ बिसोरो अन डिउटियाव दङ गभर्नमेन्ट डिउटि सार्भिस खालामनायावहाय बे जोंनि स्टाफखौ जे बियो इनाय अनागारियै जोंनि स्टाफखौ माने खुख्रिजों जे दानदों बे दाननायावहाय जोंनि स्टाफआ माने हमनो थांनायावहाय माने नारा नाथा जानानैहाय बेनावहायबो एसे आघात जायो आरो। जोंथ' माने नेशनेल पार्क जाबाय होननानैहाय थांनाय बोसोरावहाय बाइक रेलिबो खालामखांबाय। गल्डेन लांगुर इक' टुरिजम ससाइटिनिफ्राय बाइक रेलिबो खालामखांबाय। सांग्रांथि मेलबो खुंखांबाय बिथांमोना। आरो प्लास जोंनि डिपार्टमेन्टआबो बहुद माने एवारनेस प्रग्राम लाखांबाय। नाथाय गामियारि हाग्रा ओनसोलनि खाथिफ्राव थानाय गामियारिनि मानसिफ्रा माने जोंनि एवारनेस प्रग्रामफ्रावहाय खुब खमैनो आग लानायखौ मोनो। बेनिखायनो बिथांमोना दासिमबो नेशनेल पार्कनि आयेन कानुनफोरखौ मोनथियाखै जानो हागौ। दा आरो बेनिखायनो आं बयखौबो रायजो राजाफोरखौ खावलायनो सानो जे माने नेशनेल पार्कनि वाइल्ड लाइफनि केसफोरखौहाय बा वाइल्ड लाइफ बा नेशनेल पार्क सिङावहाय मा खालामनो मोनो मा खालामना बेफोरबायदि खोथाखौहाय मोजाङै बुजिनानै लानायखौहाय आङो लाजानो लुगैयो। आरो डिपार्टमेन्टनिफ्राय जोंनि हाग्रा बिफाननिफ्राय जेसेबांखिनि एवारनेस प्रग्राम खालामो बेफ्रावहाय जों
आं खावलायो जे माने रायजो राजा बिथांमोनखौहाय माने एटेन्ड खालामनानैहाय माने वाइल्ड लाइफनि आयेन कानुनफोरखौ सोमोन्दैयै माने मोनथिनानै लानायखौहाय आं लुबैयो जाहाथे नेक्स्टआवहाय बेफोरबायदि जाथाया जाहाथे जोङो माने फेस खालामनाङा मुखामेला जानाङा बेखौनो आङो रायजोफोरनिसिम खावलायनाय जायो আপোনাৰ সন্তান জিএনএম বা এএনএম নাৰ্ছিং পাঠ্যক্ৰমৰ বাবে আগ্ৰহী নেকি দৰিদ্ৰ সীমাৰেখা তলৰ মেধাৱী ছাত্ৰীসকলৰ বাবে সুখবৰ আনিছে কোকৰাঝাৰ ছেম কলেজ অফ নাৰ্ছিঙে 2 আৰু 3 বছৰীয়া নাৰ্ছিং পাঠ্যক্ৰমৰ বাবে আগবঢ়াইছে 50% ৰেহাই এই সুবিধা লাভ কৰিবলৈ শীঘ্ৰে যোগাযোগ কৰক 9854550697 আৰু 9854300175 নম্বৰত যোগাযোগৰ অন্তিম তাৰিখ 5 মাৰ্চ 2022